हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक वॉइस ऑफ बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बरनाय जाबाय। आंनि मुङा सन्जय बर'। स' नोंथांमोना दायो नायगासिनो वॉइस ऑफ बड' इउट्यूब चेनेल। आंनि बेयो वॉइस ऑफ बड' इउट्यूब चेनेला सेकेन्ड चेनेल। आंनि गिबि चेनेला जाबाय बी भइस, जाय नोंथांमोना दायो हिन्दी लैंग्वेजजों भिडिअ नुबाय थायो। आंनि हिन्दी लैंग्वेजजों भिडिअ होनायनि जाहोनखौ आङो दिनै नोंथांमोननो एसे सुंथाबै फोरमायनानै होनो सानदों। बेनि गेजेरजों आंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला बयनिसिमबो आखाइ खबजबनानै निमाहा बिहरग्रोनाय थाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो नोंथांमोना दासान्दि बर' हारिनि गेजेराव गोबां मोजां इउटुबार नुबोबाय थादों। गोबां बर' लेंगुवेज बाहायनानै मोजां इउटुब भिडिअस क्रिएट खालामग्रा क्रिएटर ओंखारबाय। जेरैबायदि आङो मुं लानो हायो राजा खुंगुर इउटुबार। बिथाङा डिसेन्ट ओरैबायदि डिसिप्लिनै भिडिअ खालामो, ओरैबायदि मोजां भिडिअ खालामो, जाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माबा मोनसे इन्टारटेन, नोंथांमोनखौ माबा मोनसे फोरोंनो नाजायो। बिथाङा सानफ्रोमबो बिथांनि भिडिअसफ्राव आं बिथांनि भिडिअसखौ सानफ्रोमबो नायो। माबा मोनसे नङा माबा मोनसे फोरोंनो नाजायो नोंथांमोनखौ। बिथांनि भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे नङा माबा मोनसे सोलोंनो हायो आरोना। नोंथांमोना जुदि गोसो होनानै नायोब्ला नोंथांमोना भिडिअखौ साज्रां नायनानै इसा थानो बानाय, किन्तु नोंथांमोना गोसो होनानै भिडिअखौ नायोब्ला बिथांनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माबा मोनसे नङा माबा मोनसे फिसा जिनिस सोलोंनानै लानो हागोन, जाय नोंथांनि लाइफआव गोनांथार। बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां मोजां इउटुबार ओंखारदों। आंनि हिन्दी लैंग्वेज बाहायनानै भिडिअ खालामनायनि जाहोनानो जाहैबाय जेन जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैसिम बर' लेंगुवेज बाहायनानै भिडिअ खालामग्रा गोबां ओंखारबाय फार्स्ट अपसनाव। ओमफ्राय गुबुन हारिनि लेंगुवेज जेरैबायदि एसामिस बाहायनानै भिडिअ खालामग्रा ओंखारबाय बर'। ओमफ्राय इंलिश लैंग्वेज बाहायनानै भिडिअ क्रिएट खालामग्रा ओंखारबाय। जेरैबायदि आलफ्रेडनि मुं लानो हायो, आलफ्रेड बसुमतारी। बिथाङा इंलिश रावै भिडिअ खालामो जोबोद मोजाङैनो। बिथांनि कन्टेन्टफोरखौबो आङो सुपार होननानै बुंगोन। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा जोंनि बर' हारिनि ओरैबायदि मुंखौ गोजौ थाखोआव लांगासिनो। बिथाङा सासे बर' जानानैबो इंलिश राव बाहायनानै बिथाङा जोंनि बर' हारिनि कालचार, जेरैबायदि जोंनि बर' हारिनि थासारिफोरखौ बिथाङा गुबुन मानसिफोरनो दिन्थिदों आरो दिन्थिनो नाजादों। गुबुन हारिफोरनो बिथाङा प्रमोशन खालामनानै होदों जोंनि बर' हारिनि नुथायफोरखौ। थ' बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरो। ओंखायनो आङो जानजि खाफ्रानानै ओंखारबोबाय जेन हिन्दी लैंग्वेजजों भिडिअ खालामनो थाखाय। नोंथांमोना आंखौ सापर्ट होयोब्ला आङो सानसे गुबुन हारिफोरनोबो माबा नङा माबा आङो दिन्थिनो हागोन जोंनि बर' हारिनि। ओंखायनो आङो दिनै जानजि खाफ्रानानै ओंखारबोबाय। जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय जोङो जानजि खाफ्रानानै जों गावखौनो बर' होननाल' थाब्ला जानाय नङा होननानै आङो जानजि खाफ्रानानै ओंखारबोबाय जेन जोंनि बर' हारिनि जा नुथाय, जोंनि हारिनि गेजेराव, जोंनि बुहुमनि जा बर' समाजनि गेजेराव नुथाय, आं बेखौ गुबुन हारिफोरनो दिन्थिनो थाखाय, गुबुन हारिनो प्रमोशन खालामनो थाखाय बा गुबुन हारिफोरखौबो एसे बुजिहोनो थाखाय आङो दिनै जानजि खाफ्रानानै ओंखारबोदों। नोंथांमोना गोरोन्थि दासान। बर' जानानै बर' लेंगुवेज बाहायालासिनो हिन्दी लेंगुवेज बाहायनानै मानोथो भिडिअ बानायनो गोनां जागोन? नोंथांमोना बेफोरबायदि सानदोंब्ला गोरोन्थि। मानो होननानै बुङोब्ला जोङो गुबुन हारिनि लेंगुवेज बाहायनानै भिडिअ खालामनायजों जों गावनि सिनायथिया गोमालाङा मोनथिबाय। नोंनि बर' टाइटेला गोमालांनाय नङा। गोमालांगोन जेब्ला नोङो गावखौ बर' होननानै लानानैल' नोङो जेबो खामानि मावाब्ला बर' हारिनि थाखाय, बर' हारि जौगानायनि थाखाय। आङो दिनैसिमबो दाबोसिम आरो उनफ्रावबो आङो बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन आरो आङो सैथो लामाजों अरायसम आगान सुरलांबाय थागोन। नोंथांमोना आंखौ सापर्ट होनायालासिम। नोंथांमोना आंखौ सापर्ट होबाय थायोब्ला आं जिउ जोबजासिम बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन। दिनै आङो बे हिन्दी लैंग्वेजजों भिडिअ खालामनायनि जाहोनाबो जाबाय आङो जोंनि बर' हारिनि खायसे नुथायफोरखौ जोङो गुबुन हारिनो दिन्थिनाय। जोंनि बर' हारिनि जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, जों जेरै थायो बेफोरखौ गुबुन हारियाबो नायनानै जेन बुजिनानै मोनो। नंगौ, बर' हारि मोनसे दंमारो, ओरैबायदि डिसिप्लिन, ओरैबायदि बर' हारि मोनसे दंमारो। आङो बेखौ दिन्थिनो नाजानानै बा दिन्थिनो नाजागोन गुबुन हारिफोरनो। गुबुन हारिफ्राबो सानगोन जे बा बर' हारि जानानैबो ओरैबायदि इउटुबार सासे दं बर'निबो, आङो बे मुंखौ लाबोजानो लुबैदों। थ' बेफोरबायदिनो गोबां क्रिएटर ओंखारबाय बर' हारिनि इउटुबारफ्रा। ओरैबायदि मोजां इउटुबार ओंखारदों दा, माने आं आसुगुर गावख्लाबसेल'सो लोगोफोर। एकदम आं बै आसुगुर गावख्लाबसे जेराव बबेयावबा सिरिना थायोब्ला नुनाय नङा आंखौ लोगोफोर। थ' आं बेबादि इउटुबार बर'नि। थ' ओंखायनो आङो जानजि खाफ्रानानै ओंखारबोबाय। जोंनि बर'नि गेजेरनिफ्रायबो आं सासे हिन्दी लैंग्वेज बाहायग्रा बर' सासे इउटुबार होननानै जेन सोरनिबा हारिनि रावनिफ्राय जेन बे रावा ओंखारो,
बर' जानानैबो बर'नि सासे उमुक इउटुबार दङलै बेबादि राव जेन ओंखारो ओंखायनो आङो दिनै जानजिखाफ्रा नायनो ओंखारबोबाय लोगोफोर थ' बेनि गेजेरजोंनो आंहा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननियाव आखाइ खबजना निमाहा बिहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोननो माबा मोनसे सैथो नोंथांमोननो माबा मोनसे एन्टारटेन होनो नाजागोन आं लोगोफोर अराय सम नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय था नोंथांमोना जुदि आंनि बि भइस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन नोंथांमोना बेवहाय फानिजमनि हिन्दी लेंगुवेज बाहायनानै भिडिअ खालामनाय नुनो मोनगोन जेराव नोंथांमोना एसेब्लाबो गोजोननाय मोननो हागोन आरो आङो नोंथांमोननो एसेब्लाबो गोजोननाय होनो नाजागोन लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों बि भइस इउटुब चेनेलनि आरो नोंथांमोना बे भइस अफ बड' इउटुब चेनेलखौ दाबोलसे साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौ टेप खालामनानै ला जेब्ला आङो बर' गोदान भिडिअ होगोन नोंथांमोना बे भइस अफ बड' चेनेलावनो नुबाय थानो मोनगोन लोगोफोर थ' तब तक के लिए बाय बाय गाइस